सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। BTechनि EM रेवा नार्जि हारिखौ EM बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय। गभर्नर अफ आसामनि कमिशनार एन्ड सेक्रेटारिनिफ्राय BTechनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसिम लाइजाम हरनानै बेखौ मिथिहोदों। BTechनि गाहाय प्रमद बर'आ EM रेवा नार्जि हारिनि EM बिबानखौ बोख्लायनो थाखाय आसामनि गभर्नरनो जि आर'जलाइ हरदोंमोन बेखौ गभर्नरआ आजावबाय बा गनायथि होबाय। दा रेवा नार्जि हारिया EM नंलिया, बिथाङा MCLL' जानानै थासिगोन। BTechनि इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स लिगेल मेथडलजिनि EM मोन रेवा नार्जि हारि बिथाङा, दा बिथांखौ EM बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय। फोरमायथिनो गोनांदि BJPआ BTechआव हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिबुंथि होनायनि उननिफ्रायनो BTechआव दासिमबो राजखान्थिनि गुदुं थासारि सोमजिदों। BJPआ BTechआव हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंनायनि उनावनो रेवा नार्जि हारि बिथाङाबो UPPLनि दैदेनगिरिनि खामानि मावनाय दांनायनि हेंथा खोथा बुंदोंमोन। जेरै बिथाङा बुंथिदोंमोन दि प्रमद बर'आ BJPनि अक्सिजेन लानानैसो सोरखारखौ सालायदों। BJPआ मोनफ्रोमबो मण्डल आरो बियाबावनो गोख्रों, अब्ला जों मानो मालायनि आथिं हमनो? जोंखौसो आथिं हमनांगोन बिसोर होननानैबो रेवा नार्जि हारिया बुंथिदोंमोन। लोगोसे बुंथिबावदोंमोन दि प्रमद बर'आ मोगथाङाव जेबो खामानि मावनो हायाखै। बिथांनाव थिउरिनि गियान दं, नाथाय मोगथाङाव खामानि मावनो हायाखै। रायजो राजाफ्रा मेगनजों नुनाय बायदि खामानिखौ मावनो हायाखै बिथाङा। प्रमद बर'आ 35 मिशनबो लाबोदोंमोन, नाथाय मोगथाङाव खामानि मावनो हायाखै। जुदि खामानि मावनायमोनब्ला बिटिआरआ जौगागौमोन होननानैबो सोरखाराव थानानै सोरखारनि हेंथा खोथा बुंदोंमोन बिथां रेवा नार्जि हारिया, जायनि थाखाय बेरेखा दोलोआबो UPPL आरो BJPनि सोरखारनि सायाव आसि दिन्थिनो खाबु मोनदोंमोन। रेवा नार्जि हारिखौ EM बिबाननिफ्राय दा बोख्लायबाय। फिन गुबुन रायजोआव आसामनि सासे बर' सुबुंनि जिउ खहा। आसामाव नांगौबायदि कम्पानि बा इन्डास्ट्रिफोर गैयैनि जाहोनाव आसामनि गोबां लाइमोनफोरानो गुबुन रायजोआव थांनो गोनां जायो। न'खरखौ फोथांनो थाखाय आरो गाव गावनि आथिङाव गसंथानो थाखाय रोजा रोजा आसामनि बेखार लाइमोनफोरा बेंगल, केरेला बायदि गुबुन रायजोफोराव थांनानै खामानि मावहैनो गोनां जायो। नाथाय गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनायाव बायदि समाव बायदि जाथाय जानायखौ जों नुबोबाय थादों आरो खोनाबोबायबो थादों। फिन आरोबाव गुबुन रायजोआव खामानि मावहैनाय सासे बर' सुबुंनि जिउ खहा जादों। गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननानै मिथिहोदोंब्लाबो बे जाथाया बुथारनायसो होननानै दाबि खालामदों न'खरनि सोद्रोमाफोरा। थैनाय सुबुंनि मुङा अलंबार ब्रह्म, क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि देमदेमा जियागुरि गामिनि थागिबि अलंबार ब्रह्मआ फोरमायथिनाय बायदिब्ला न'खरखौ फोथांनो थाखाय बिथाङा तेलेंगानायाव खामानि मावहैदोंमोन। गिबियाव तेलेंगानानि पाटांसु जिल्लायाव गुड टाइम प्रजेक्टआव खामानि मावदोंमोन, नाथाय खामानि मावनायनि 4 दान उनावबो दान बान्थाखौ मोननो हायाखैमोन बिथाङा। बेनि उनाव अलंबार ब्रह्मआ ग्लबेल सिकिउरिटियाव खामानि मावदोंमोन। बेयाव मावबाय थानाय समावनो बिथाङा थैदों। सोरबा सुबुङा फान्दायनानैसो अलंबार ब्रह्मखौ बुथारदों होननानै सन्देह खालामदों न'खरनि सोद्रोमाफ्रा। ओजोंहाय अलंबार ब्रह्मआ गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननानैसो मिथिहोदों तेलेंगानानिफ्राय। फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। एकाडेमिक इयार 2024-25नि स्कलारशिप होनो थाखाय आसामनि ST फरायसाफोरखौ हांख्रायहरदों। मेट्रिकनि सिगां थाखो 9 आरो थाखो 10 आरो मेट्रिकनि उननि ST खथानि फरायसाफोरनो स्कलारशिप होनो थाखाय हांख्रायहरदों। नेशनेल स्कलारशिप पर्टेल NSPनि गेजेरजों फरायसाफोरा एप्लिकेशनखौ अनलाइन जमा होनो नांगोन। नाथाय सोरखारि फरायसालियाव फरायनाय फरायसाफोराल' बा सोरखारजों गनायथि होजानाय स्कुल, हायार सेकेन्डारि, कलेज, इउनिभार्सिटि लोगोसे मेडिकेल टेकनिकेलाव फरायनाय फरायसाफोराल' बे खाबुखौ मोननो हागोन। थाखो 9 आरो 10नि फरायसाफोरा बे स्कलारशिपखौ मोननो थाखाय 31 आगस्तनि सिगांनो अनलाइननि गेजेरजों एप्लिकेशनखौ होनो नांगोन आरो 15 सेप्तेम्बराव जोबथा नायबिजिरनाय बा भेरिफिकेशन जागोन। बिजाथिनि न'खरनि इनकामआ बोसोराव 2,50,000 रांसिमल' जानो नांगोन। ओजोंहाय मेट्रिक उथ्रिसारनायनि गोजौनिया 31 अक्ट'बरनि सिगांनो एप्लिकेशनखौ जमा होनो नांगोन आरो 15 नभेम्बराव जोबथा भेरिफिकेशन बा नायबिजिरनाय जागोन। बिथांमोननि न'खरनि इनकामाबो बोसोराव 2,50,000 रांसिमल' जानो मोनगोन। लोगोसे जायफोर फरायसाफोरा बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामगोन बिथांमोना NSP OTR एपनि गेजेरजों वान टाइम रेजिस्टार OTR नाम्बार बानायनो थाखाय फेस अथेन्टिकेशन खालामनो नांगोन। NSP OTR एपखौ गुगल प्ले स्ट'राव मोननो हागोन। बेनि अनगायैबो आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बार, एकाउन्ट नाम्बार, बेनि अनगायैबो कास्ट सार्टिफिकेट आरो न'खरनि इनकाम सार्टिफिकेटखौ होनो नांगोन।
आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ गिबि मन्थ्रिनि बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय भारतनि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुनिसिम लाइजाम हरगोन। जेखि जाया समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ गिबि मन्थ्रिनि बिबाननिफ्राय बोख्लायनाय जागोन नामा बा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथा माबाफोर राहा लानाय जागोन नामा? मख'नो गोनांदि धिंआव जानाय हानजा जिनाहारि जाथायनि उनाव खर'सा आसाम बा आपार आसामाव मिया मुस्लिमफोरनि हेंथा गोबां धरना होनाय जादों। थिग बेबादिनो सदनावबो मिया मुस्लिमफोरनि खोथाखौ लानानैनो दुंहाव थासारि जादोंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो हिन्दु धोरोमनि सुबुंफोरजों गसंफानानै मिया मुस्लिमनि हेंथा गोबां खोथा बुंनानै रागा जोंनायखौ फोरमायथिदोंमोन। बिथाङा बुंथिदोंमोन दि मिया मुस्लिमफोरखौ आफां आसामनिफ्राय खर'सा आसामाव मानो फैनो होनो? मिया मुस्लिमफोरा गासै आसामखौनो लागोन, नाथाय जोंबो गासै आसामखौ मिया मुस्लिमफोरनो होआ होननानै बुंथिदोंमोन। बे सदननि अनगायैबो सिगांनि समनिफ्रायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो मिया मुस्लिमनि हेंथा गोबां खोथा बाथ्राफोर बुंबोबाय थादोंमोन। बेखौ लानानैनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथा अजद दैखांदों बेरेखा दोलोनिफ्रा। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गुबुन गुबुन धोरोमनि गेजेराव आरो गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोरनि गेजेराव दावराव सोनानै होनो नागिरदों आरो गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोरनि गेजेराव मुगैलायनाय सोनानै होनो नागिरदों होननानै अजद होदों बेरेखा दोलोनिफ्राय। आसामनि गासै मोन 8 बेरेखा दोलोनि इउनाइटेड फरामा बेखौ लानानैनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै दिसपुर पुलिस थानायाव एफआइआर होनायजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ गिबि मन्थ्रिनि बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय भारतनि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुनिसिम लाइजाम लिरहरगोन होननानै बिथांमोना फोरमायथिदों। अरुणाचल प्रदेशआव 3 इन्डियान आर्मिनि जवाना जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबां इन्डियान आर्मिनि जवानफोरानो जोखोम जानो गोनां जादों। अरुणाचल प्रदेशआव ट्राकजों इन्डियान आर्मिनि जवानफोरा थांबाय थानाय समावनो ट्राकआ गोथौ हाखराव गलांदों, जायजों 3 इन्डियान आर्मिनि जवाना जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबां जवानफोरानो जोखोमबो जादों। बे जाथाया फुंनि 6 रिंगासो समावनो जानो मोन्दों। अरुणाचल प्रदेशनि आपार सुबनसिरि जिल्लानि टापि गामिनि साखाथियावनो बे जाथाया जानो मोन्दों। फोरमायथिनाय बायदिब्ला लामायाव खामानि जाबाय थानायनि जाहोनावनो कालभार बायदि थानायनि थाखाय ट्राकआ सामलायनो हायैयाव गोथौ हाखराव गलांदों, जायजों बे जाथाया जानो मोन्दों। जाथाय जानायनि उनाव ओनसोलनि रायजो राजाफोरानो फैनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावफैदों आरो रैखा खालामग्रा हान्जानो खौरां हरनायाव रैखा खालामग्रा हान्जायाबो फैनानै गोथै देहाखौ बोखांनायनि खामानिखौ मावफैदों। थैनाय इन्डियान आर्मिनि जवानफोरनि मुङा फारियै हाबिलदार नाकात सिंह, नाइक मुकेश कुमार आरो ग्रेनेडियर आशीष कुमार। फोरोंगिरिनि साख्रि थिसनथाइ होनायाव जाख्ल'नायनि अजद होनानै गोख्रों धरना हाबाफारि बानजायदों क'क्राझाराव। थांनाय बावैसो सान सिगां बिटिआरआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो फोरोंगिरि साख्रिनि थिसनथाइ होनाय जादोंमोन। नाथाय थिसनथाइ होनायनि उनावनो जाख्ल'नाय जानाय बा बेले-बेजे जानायनि अजद होदों गोबां बिजाथिफोरानो। बे अजदखौ लानानैनो बनसुनि बानजायनायाव मैया क'क्राझाराव थानाय डाइरेक्टर अफ इडुकेसन मावखुलिनि लांगोनायाव सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों। हाबाफारियाव बनसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां बिजाथिफोरानो बाहागो लादों आरो खुद्रिनाय बिजाथिफोरा फोरमायथिदों दि फर्म फिलआप खालामनाय समाव जेरैबायदि क्राइटेरिया बिदोंमोन बे लेखायैनो फर्म फिलआपखौ खालामनाय जादोंमोन। नाथाय आनजादाव उथ्रिखांनायनि उनावसो क्राइटेरियाखौ सोलायदों। मानि थाखाय उनावसो क्राइटेरियाखौ सोलायदों आरो लेंगुवेज 1 लेंगुवेज 2 नि खोथाखौ सिगाङावनो मानो मख'वाखै, बिनि सायावबो सोंथि खालामदों बिजाथिफोरा। बेनि अनगायैबो एनआइएसनि माखासे बिजाथिखौ रिजेक्ट खालामदों, नाथाय माखासे बिजाथिया एपइन्टमेन्ट मोन्दों होननानैबो बुंथिबावो। बेनि अनगायैबो मेरिट लिस्ट फोसावनाय लोगो लोगोनो एपइन्टमेन्टबो रानदों, जेराव भारतनि जेखिजाया आनजादावनो बेबायदि थिसनथाइ बिलाइ राननाय जाया होननानैबो बुंथिबावो। बेनिखायनो बेयाव जाख्ल'नाय जादों, नङाबा जायफोर आनजाद खुंनायनि मासियाव जिरायनानै दं बिथांमोनहा जानो हागौ इलिजिबल बा रोंगौथि गैया, बेनिखायनो बेबायदि बेले-बेजेया जानो मोन्दों होननानैबो खुद्रियो बिजाथिफोरा। क'क्राझार जिल्लानि उनाव तामुलपुर आरो चिरां जिल्लायावबो सेक्सन 163 BNSS खौ फोसावबाय। दुंहाव थासारि सोमजिनो हागौनि गुमुर मोननायनि उनावनो क'क्राझारनि उनाव तामुलपुर आरो चिरां जिल्लायावबो बे सेक्सन 163 BNSS खौ फोसावदों। बे अर्डारनि बायदियै डिसि मावख'नि सोरगिदिं 100 मिटारसिमाव गनायथि गैयै सुबुंफोरा रावबो थानो मोननाय नङा बा थुबुर जानो मोननाय नङा। माहारियारि राजा लामाखौ प्रशासननिफ्राय गनायथि लायालासे ब्लक खालामनो मोननाय नङा। जेखिजाया धरना बा हानजा सुनाय हाबाफारिखौबो गनायथि लायालासे खालामनो मोननाय नङा। चान्दा खांनो मोननाय नङा। लामा सामायाव थानाय गलानिफ्राय बा फसंथानफोरनिफ्राय चान्दा खांनो मोननाय नङा। हाथियार, लावथि, सिखा, देगार बायदिखौ लांलाय लाबोलाय खालामनो मोननाय नङा आरो सोरखारि बिल्डिं, वाल बायदिफोरावबो पस्टार सिथाबनो मोननाय नङा बे अर्डारनि बायदियै।
Khourang नेशनेल पार्क अदेबानि माहारियारि हाग्रामायाव गिथावना जाथाय हाग्रा बिफाननि मावथि धनमनि देखाखौ हरखाबै हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै मोसाया लानानै थांदों नाथाय बिथांखौ दासिमबो मोननो हानाय जायाखै। फोरमायथिनाय बादिब्ला फरेस्ट गार्ड धनमनि देखाजों लोगोसे हाग्रा बिफानाव मावनाय गुबुन सासे मावथिया राइफल लानानै मोनाबिलि समाव पेट्रलिं होबाय थादोंमोन। बे समावनो हाग्रानिफ्राय हरखाबै मोसाया फैनानै धनमनि देखाखौ लानानै थांदों। बे जाथाय जानायनि उनाव धनमनि देखाखौ हाग्रायाव गोबां नागिरनाय जादोंब्ला दासिमबो बिथांनि जेबो देहा बा अंगखौ मोननो हानाय जायाखै। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन, जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। गोजोन्थों।